गावहानो गोख्रों नाजानाय थाब्ला बेंगा बबाबाबो मोजां सोलोंथाइ लानो हायो। बे बाथ्राखौ बुंदों गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'आ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जाहारबारि इउएन एकाडेमि आरो जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै जाहारबारि इउएन एकाडेमियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारनाय सा 13 फरायसाफोरखौ गांसे मान बिलाइजों लोगोसे दिथागिरिखौ बरायनाय जादों। बेजों लोगोसेनो लाइमोनफोरनि जिउ राहा दानायनि सायाव मेहेरगोनां हाबाफारिबो बानजायो। बे बरायनाय हाबाफारियावनो दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिनि थाखो 6 निफ्राय थाखो 12 सिम गेजेर गोजौ आरो गोजौसिन फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे दिथागिरि बिमा-बिफा ओनसोलनि फोनांजाब आफाद आरो साननो हनो गोरों गुन गोनां सुबुंफोराबो फरायसाफोरखौ बाहागो लानानै थुलुंगाखां होफैयो। मख'जाथावदि बे मेहेरगोनां हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिया बाहागो लाफैदोंमोन आरो जर'खायै गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'आबो बाहागो लाफैदोंमोन। लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनि माखासे दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। गावखौनो सासे गोरों सुबुं दानो हायो। फरायसाफ्रा जेब्ला गावखौनो सासे गोग्गो नोगोरारि दानो हायो, साफ्रोमबो फरायसाफ्रा जेब्ला मोजां पजिसनाव थानानै गावखौनो गाज्रि हान्जानिफ्राय गोजानाव दोननानै मोजां जानो हायो, अब्ला जोंहा बेयाव गोजोननाय दङ। जोङो साफ्रोमबो गोरों गोराफ्रा फरायसाफोरनो जों दिनै लामा दिन्थिनांगोन। फरायसा समाव माब्लाबा गोनो गोथो जायो। मा खामानिया मोजां जागोन, माखौ फरायनांगौ, मा बुंनांगौ, सोरजों थानांगौ, बेफोरखौ लानानै गोनो गोथो जायो। आरो फरायसानि बै समानो बेबायदिनोखा, माने जेंनाजों बुंफबनाय, जायखौ इंराजियाव बुंदों adolescence is a period of storm and stress। बारहुंखानि मोनसे सम आरो नारसेन जानायनि मोनसे सम। बिमा बिफायाबो बुंगोन नों डक्टर जानांगौ, नों इन्जिनियार जानांगौ। फोरोंगिरियाबो बुंगोन नोङो बयनिख्रुइबो हाइस्ट मार्क लाखिनांगौ। समाजाबो बुंगोन नोङो मोजां दैदेनगिरि जानांगौ, नों मोजां अफिसार जानांगौ। बेनिफ्राय गावनि जि मोनसे फरायनाय बेखौबो लाखिनांगौ। दा माब्लाबा मा जायो, प्रेसारा बांद्राय जायो। दा बेनिखायनो बै प्रेसारखौ माबायदि मेनेज खालामनो थाखाय गोरों गोराफ्रानो बिसोरनो लामा दिन्थिनांगोन। मा फरायोब्ला मा जागोन बेखौ लामा दिन्थिनांगोन। ड्राग एडिक्टेड जायोब्ला मा खहा जागोन बेखौ लामा दिन्थिनांगोन। उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला बा फरायनायखौ नागारोब्ला मा खहा दङ बेखौ जों दिन्थिनांगोन। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो बेखौनो बुंबावगोन, जोंनि गेजेराव जों नुदों उन्दै गथ'फ्रा उन्दै बैसोआवनो हाबा जानानै गोदाव सोराव जानाय। बेखौबो आं बुंगोन जे माबा मोनसे जाहोननि थाखाय जुदि उन्दै बैसोआवनो हाबा जाफ्लांदोंब्ला अब्लाबो खिन्थु फरायनायनि खाबु दङ, साख्रि मावनो हानायनि खाबु दङ। जे उन्दै बैसोआव हाबा जानाय माने बिनि जिउनि थांखिया जोबथा, बे जानो हाया। जे गोरोन्थिनि थाखाय हाबा जाफ्लांबायसै आरो बिनिफ्राय जाहाथे जोंनि समाजाव जर'खायै जोंनि बर'फ्रा उन्दै बैसोआव जाहाथे हाबा जाया रावबो, बेखौनो आं खावलायगोन। रावबो जाहाथे ड्राग एडिक्टेड जाया, बेखौनो आं खावलायगोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्राय फरायसाफोरनो मोजां लामा दिन्थिनो थाखाय सान हर मेंनाय गैयै नाजागासिनो दङ, मावगासिनो दङ आरो बे नाजानाय मावनायखौ कन्टिनिउवास बेसिसाव खालामबाय थानांगोन। गेप जायोब्ला बेयाव आरो मावदों। फरायसाफोरनि मोजांनि थाखाय, समाजनि मोजांनि थाखाय बे जोंनि थाखाय जोबोरै गोनां। दिनै जोंनि फरायसाफ्रा सोलोंथाइ बिथिङाव गावखौ रैखाथि होनो, समाज बिथिङाव गावखौ रैखाथि होनो, गावनि देहाखौ मोजां लाखिनो थाखाय मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय मोनसे गोदान थासारि फ्रेस जानांगौ जायो, मोगा-मोगि जानो गोनां जायो। दा बेफोरबायदि जेंनाफोरखौ जाहाथे मोजां रोखोमनि मेनेज खालामनो हायो, बे मेनेजमेन्टनि जि स्किल्स बेफोरखौ जों गोरों गोराफ्रानो जोङो सेमिनारनि गेजेरजों बा बिदि फेलिसिटेसन प्रग्रामजों, बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों, मेल मिटिंनि गेजेरजों जोङो बेखौ
मावफुंनांगोन जोङो सांग्रां खालामनांगोन आरो बेनिफ्राय बिमा बिफाखौबो जोंहा लोगो हमनांगौनि गोनांथि दङ मानो होननानै बुङोब्ला खायफा बिमा बिफाया ओरैबायदि जायो जे बिसोरनि गोसोआव ओरैबायदि नेगेटिभ साननाय फैयो जे लेखा फरायब्लाबो साख्रि मोननो थांला बे रोखोमनि मोनसे नेगेटिभ साननाया फैयो बेनिखायनो जोङो बिसोरखौ बुजायनांगोन जे लेखा फरायनानै साख्रि मोननांगौआ गोब्राब नङा खिन्थु बेनि थाखाय फरायसाफ्रा गावखौ फिट खालामनांगोन गावखौ गोरों खालामनांगोन अब्लानो साख्रिखौ मोनगोन आरो लेखा फरायनायनि थांखिया साख्रि मावनायल' नङा लेखा फरायनानै बिजनेसबो मावनो हायो आबादारिबो जानो हायो दा थांनानै थानांगौनि जि राहा जोबनो गैयै राहा जोंहा दङ दा बबे राहाखौ लायोब्ला गाव मोजां जानो हागोन बा गाव गसंनानै थानो हागोन बेखौ फरायसाफोरखौ सायख'नांगोन बिमा बिफायाबो बेखौ नोजोर होनानै बोसोन होनांगोन दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो फंसे बाथ्राखौ बुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनगोन आङो थांनाय जुलाइ 2022 मायथाइ बिजनीनि UN एकाडेमियाव आङो आलासि महरै थांदोंमोन बेयाव सासे फरायसुलि आं लोगो मोनदों सासे बर' फरायसुलि सुबुंस्रि नार्जारी बै सुबुंस्रि नार्जारीया बेंगि आरो बबि नाथाय बै फरायसुलिया मेट्रिकखौ पास खालामबाय बेंगि आरो बबिब्लाबोदि मेट्रिकखौ पास खालामदों थारमाने बिनियाव माबा नङा माबा मोनसे गोहो दङ बिनि गोसोआव गोहो दङ टेलेन्ट दङ बिनि खुगाया गेवा जानो हागौ खोमाया खोनाया जानो हागौ नाथाय बिनि गोसोआव बिनि मेलेमाव गोहो दङ आरो बेखौ बियो एक्सेप्ट खालामदों बे एक्सेप्टेन्सखौ जोंनो बयबो नांगौ इसोरा जोंनो जायखौ होदों बेखौ जों एक्सेप्ट खालामनांगोन आरो एक्सेप्ट खालामोब्लानो जोंहा आवगायलांनो हागोन दिनै सुबुंस्रि नार्जारीनि जि बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासिबो सिबिजाथाव बिथांमोननिसिम आङो जारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ बे समाव जासिबाय आरो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबनि मावगिरि नोंथांमोननिसिमबो आं बे समाव साबायखर जासिबाय जोङो दिनै जारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै देग्लाय 2022 मायथाइनि मेट्रिकआव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय जाहा सा जिथाम जों फरायसाफोरखौ जों मोननो हादोंमोन जोङो बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि जोङो दिनै लादों जों लोगोसेनो फरायसाफोरनि जिउ राहा दानायनि जों लोगोसेयै जों खालामनाय जादों दा बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो बुंनो नागिरदों जे एबसु हिसाबै बा जारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बिथांमोनहा जे देग्लाय मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन पास जाबाय दा बिनि उनावबो बिथांमोनहा मोजां फरायनांगौनि मोनसे बिबान दङ बिथांमोनहा दा बेनि थाखाय जोङो थुलुंगानायनि मोनसे हाबाफारि हिसाबै जों बे हाबाफारिखौ जों खालामनाय जादों आरो बिथांमोननि सायाव जोङो मोनसे बिराद गिदिर मोनसे बिसास फोथायनाय आरो मिजिं दङ जाय बिथांमोनहा दिनैहाय जोंजों बरायजाबाय बिथांमोनहा इयुननि समावबो मोजाङै मोजां सेथि मासि मोनबाय थानानै जोंनि ओनसोलनि सासे सुबुं सम्पद हिसाबै जोंनि गेजेराव नुजाफैगोन जों बेखौ गिदिर मोनसे मिजिं जोंहा लानानै दङ दा बेनि थाखायनो जोङो बे हाबाफारिखौ जों खालामदों बेनि अनगायै जे जोंहा जारबारि दख'रानि सिङाव जोंनि सोलोंथाइ बिथिङा जोबोद गोग्लैसोनाय दासिमबो बेनिखायनो इयुननि समाव जोंनि फरायसाफोरखौ गुन गोनां मोनसे सोलोंथाइ होनांगौनि थाखाय जोङो जारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरा गुबुन गुबुन रोखोमनि हाबाफारि जों खालामगासिनो दङ देग्लाय गोलोम बोथोरनि बन्द'आव बेसेन नाङै जे फोरोंथाइ बादा बेखौबो जोङो थांनाय 2 जुलाइनिफ्राय जोङो जागायबाय बेयो जोंनि जारबारि गोजौ फरायसालियावनो बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ गोसो गुदुं फरायसाफोरा बेसेन नाङै सोलोंथाइखौ लाफैनो हागोन आङो बे दिनैनि बेनि गेजेरजों आं खावलायबाय आरो फैबाय थानाय समाव जोंनि फरायसाफोरखौ जोङो गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय जायखिजाया बिथिंजोंआनो जायाथों मानो जोङो हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ बेबायदि खाबुफोरखौ जों होलांबाय थानो जेब्लायबो थाग थियारि जानानै दङ आरो मावलांबाय थागोन फैबाय थानाय समाव दा बेखायनो आं गोबां बाथ्रा बुंनो लुगैयाखै दिनैनि जे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गासैबो फरायसाफ्रानो आथिखालाव जे गोग्गो सोलोंथाइ लानायनि गेजेरजों जोंनि समाजारि जेंना जोंनि सोलोंथायारि जेंना जोंनि रांखान्थियारि राजखान्थियारि जेंनाफ्रा फारियै जोबस्रांलांगोन आरो जोंनि गेजेराव मोनसे गोजोन समाज दाफुंजागोन आरो ओनसोलाव जौगानाय लाबोगोन बा लाबोनो हागोन बे मिजिंखौ लानानै दिनैनि बे मोनसे हाबाफारिखौ जों खालामनाय जादों ओरैनो दिनैनि हाबाफारियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि मुस्रि कनिन्द्र बे मिजिं
मिजिंखौ लानानै दिनैनि बे मोनसे हाबाफारिखौ जों खालामनाय जादों। ओरैनो दिनैनि हाबाफारियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि मुस्रि फनिन्द्र बसुमतारी सार बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै जोङो लेंहरदों। लोगोसे फरायसाफोरनि जिउ राहा दानायनि माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै होनांगौनि थाखाय जोङो गसाइगावनि BEd कलेजनि जे गोरायुं डक्टर अजित बर' सार बिथांखौ जोङो लेंहरदों सासे फुंखा सुबुं महरै। दा बिथाङाबो गोसो गोथारै बाहागो लाफैदों। गोबांथार बाथ्रा जोंनि फरायसाफोरनो बिथाङा बोसोन होफैबाय। जों बिथांनिसिम आं साबायखर बावदों। आरो जोंनि जे देग्लायहाय जारबारि दख'नानि सिङाव थानाय सा 13 जोङो बर' फरायसाफोरा मेट्रिकआव सेथि थाखो लानानै उथ्रिसार जानो हादों। आं बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन बे समाव जासिदों। आरो जायफ्रा फेल जालांबाय दा बिथांमोनखौ जोङो मोजाङै फरायनानै इयुननि समाव मोजाङै आनजादखौ होफिनगोन जोङो बेखौ खावलायनाय थाबाय। आरो माखासे जे सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन पास जाबाय दा बिथांमोनहाबो हायार सेकेन्डारियाव BA आव मोजाङै मोजां फरायफिननानै बिथांमोनहाबो सासे गुन गोनां फरायसा जाहैनो हागोन। आङो इसोरनिसिम आर'ज गाबबाय। आरो फैबाय थानाय समाव जोंनि जाहारबारिया जौगासारनायनि सोलोंथाइनि बिथिङावनो जा बा समाजारि बिथिङावनो जा बा जायखिजाया बिथिङाव जौगासारनायनि हाबाखौ जा दानि फरायसाफ्रानो मावफैनो हागोन बा डेभेलप खालामफैनो हागोन बे मिजिंखौ लानानै जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनखौ जों खावलायदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360